जोबोद गोजोनथाव खौरां बियो फ्राय नोंथां बयबो रायजो राजाफ्रानो मिथिगौ आंनि मुङा जारिमिन बरगयारी गोबाव सम आङो खौरांगिरि महरैबो खामानि मावदों खौरांगिरिनि अनगायैबो आं गोबां खामानि मावबोदों 2007 आरो 2008 मायथाइयाव जेब्ला आङो CSB आव साख्रि इन्टारभिउ होदोंमोन बे समनिफ्रायनो CSB सेलेक्टराव आङो ग्रेड 4 आव साख्रि मोनदोंमोन आरो मिउजियाम डिपार्टमेन्टआव फिक्स हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन खिन्थु बै समाव जोंनि साख्रिनि सेलारिया अनलि 4,500 मोन 4,500 जों जिबनखौ दैदेननो हाया नखर संसार सोलिनो हाया बे सैथो खोथा बे पर्यायाव फैयै आङो बिदिनो बायदिसिना खौरांगिरि महरावबो आङो 2014 निफ्राय मावनो गोनां जादों फैयै फैयै बेबायदिनो जोंनि सेलारिया 9,000 जाफैदोंमोन नाथाय अब्लाबो नखर संसार सोलिनायाव एसे खस्थ सोलिदोंमोन खोब गोजोननाय मोनो दिनै बिटिआर सरकारनि नाजानायावहाय जोंनि साख्रिया फ्राय 90 जन 95 जन जोङो ग्रेड 4 आरो टारगेट मिलायनानै जोङो रेगुलार जाबाय खोब गोजोनथाव मोनदों बे समाव आङो गोसोनिफ्राय बा जोंनि फिक्स बि एसोसिएशननिफ्राय बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बे गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरनिसिम आंबो हामलायथि होदों जे बिथांमोननि सरकारा मोजांखौनो मावबाय थादों जेरैबायदि आसा खालामदों बिथांमोना जोंनि फारसे दिनै साख्रिखौ रेगुलार खालामनो हादों आरो दिनैबो बेबायदिनो आङो मिउजियाम डिपार्टमेन्टनिफ्राय इन्ट्रास्ट डिपार्टमेन्ट सोलायनानै गसाइगावनि साब डिभिजन लेबार इन्सपेक्टराव ग्रेड 4 आव मोनहैदों खोब गोजोननाय मोनदों आङो बे समाव आंनिफ्राय हाजासे हामबाय होदों जे बिटिआर सरकारनिसिम जे बिटिआर सरकारा मोजां सैथोजोंनो खामानि मावदों स्वच्छ आरो निखा सायख'नायनि गेजेरजों लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आगानसे बायदि दावबाय थानायखौ जोङो जोबोद बाख्नायनांगोन बे समाव प्रमद बर'नि नेतृत्वाधीन जि सरकार मित्रजोट सरकार UPPL BJP आरो GSP जे बिटिआर सरकारा आरो लं लास्टिं जाबाय थाथों आसा खालामदों जे दिनै जोंनो जे होबाय फ्राय आरो गुबुन लाइमोनफोरनिखौबो थाबैनो CSP नि गेजेरजों साख्रिखौ थिसनथाइ होयो आरो बेबायदिनो गोदान लाइमोनफोरा बे गभर्नमेन्टनि खाबुखौ मोननो हायो बेखौनो आं आसा खालामनायनि थाखाय आरो गासै नोंथांमोननि खौरांगिरिनिसिम आंनि गाहाम हामलायथिखौ बावबाय आरो बिराद मोजां सोंथि बे नोंथांमोननि नंगौमोन गोबाङानो मिथिगौ आं खौरांगिरि मावोमोन येस खौराङा मोनसे ससियेल सार्भिस नोंथांमोनहाबो जेरैखम समाजनि खामानि मावबाय थादों बे समाव आंबो नखर संसारखौ दैदेननायनि आंनि बेक्तिगत नङा बे आं समाजखौ सार्भिस खालामनो मोजां मोनो समाजनि थाखाय आं खौरां बिजोङाव मावनानै जे बर'नि राव हारिमु जानाय लोंनाय गासिबो जे बर'नि माखासे थासारिफोरखौ लानानै आं रायजोफोरनो फोसावबाय थादोंमोन नोंगौ आं NBNखौ मावबाय थादोंमोन गोबाव समाव नाथाय दिनै आङो सरकारनि मानसि जाबाय सरकारखौ फार्स्ट प्रायरिटि हिसाबै आंनि डिउटिखौ आं मावनांगोन जे सरकारनि साख्रियालफोरनि गिबि मावनांगौ खामानिया जाबाय अफिसनि डिउटि अफिसाव जेरैबायदि रेसपन्सिबिलिटि खामानि थायो रायजो राजाफोरजों मोजां बिहेभियार खालामनांगोन सरकारनि खामानिफोरखौ रायजो राजाफोरनो मोजां एक्सप्लेनेसन खालामना होनांगोन बेफोरनो जागोन आंनि गिबि मावनांगौ खामानिया